सोनाब बंग' बाथौ गौथुम दानो गोनां दंमोन। दा दिनैहाय आसामनिफ्राय नोंथां मिरु आफादनि दैदेनगिरिफ्रा फैनानैहाय सोनाब बंग' बाथौ गौथुम अल बाथौ महासभानि जे प्रदेश कमिटि स्टेट कमिटि दाना होलांबाय। बे स्टेट कमिटिया मावनो गोनां गोबां दङ। जों सानबाय थाखादोंमोन जे सोनाब बंग' बाथौ धोरोमनि माने कमिटि दानो नांगौ होननानैहाय। दा बाथौ धोरोमा जोङो फुजिगोन फालिगोन सिबिगोन दङ। बाथौ सिबियारि गोबां दंब्लाबो जों गोगोमै स्टेट कमिटि रायजो कमिटि दाफुंनो हायाखैमोन। दा दिनैहाय बे साननाय हाबाफ्रा जाफुंबाय नोंथांमोननि दैदेननायाव। दा बे नोंथांमोनखौ जोङो मिरु आफादनि दैदेननायखौ जों गोजोन्थों बावो। दा दिनै जे केबिनेट कमिटि दाना होबाय दुलाराय बाथौ गौथुमनि सोनाब बंग'नि, आं खावलायो आंबो सासे बिबान होजानाय बायदियावहाय अर्गानाइजिं सेक्रेटारिनि बिबान होजानाय बायदियाव फैगौ दिनफोरावहाय जाहाथे आं मोजाङै मोजां मावफुंनो हायो। मोनसे आफा बोराइ बाथौनि आशीर्बादनै नोंथां बिबानगिरिफोरनि आशीर्बादनै बेखौ आं लुबैयो। आरो जोंनि जे दिनैहाय बिबान मोननाय बिबानगिरिफोर बेफोरखौ जे मोनदों बिथांमोनखौबो आं खावलायो बे मोजांनिफ्राय मोजां मोदोम गुदुङै फोसाबनाय बाथौ धोरोमखौ फोसाबनाय हाबाखौ आखाइ लानानैहाय मावलांनाय हाबाखौ आवगायलांनांगौ। जोंने गोजोनथाव बाथ्रा बेनो जे मोजां जोहोलावफोराखौ जों दिनै बे गौथुमाव मोन्दों, बे कमिटियाव गायसननो मोन्दों। जेनाखि जोंने एसे मावफुं जों गोग्गोम मावफुं जोङो जोहोलाव दाखालिसो हाबा लानाय जोंनि आरो बिभिन्न संगठनफोरावहाय बिबान लानानै खामानि मावबोनाय बिथां सुबिन सेबकखौबो जोङो जोंनि बे सोनाब बंग' अल बाथौ महासभा कमिटिनि जोंनि स्पिकार खालामनाय जों बेखौ जों गायसननो हाबाय। गोबां जोंनि गायसननायाव गोसो गोथारै नाजानानै लादों बिथाङा, बेखौ आं धन्यबाद होयो। आरोबाव जोंनि आफादगिरि बिफाङा बेबो फैगौ दिनफोरावहाय जोंखौ मोजाङै दिशा निर्देश होनाय आसा खालामो। दा नोंथांमोननि मिरु गौथुमनिफ्राय जों गोबां आसा लायो फैगौ दिनफ्राव जों बाथौ धोरोमखौ फोसाबनायावहाय बिभिन्न माने परामर्श बोसोनफोर होबाय थानांगौ। जोंखौ गारसोबाय थानो नाङा, गारसोनानै दोननो नाङा। जोंखौ बिथांमोनफ्रा खावलायगासिनो थानांगौ, हांख्रायगासिनो थानांगौ, एरखांगासिनो थानांगौ जाहाथे जों मोजाङै मावफुंनो हायो, थाबायबोनो हायो, खालामनो हायो। बेनो आरोखि जोंनि उद्देश्यफ्रा। दिनैसो दाजानाय कमिटियाव आं बिबान होजानाय बिदि आं अर्गानाइजिं सेक्रेटारि स्टेटनि, बे हिसाबै आं दिनै बिबानगिरि हिसाबै जों गावखौ नाजानानै लाबाय। बे बिबानखौ आं जाहाथे मोजां मावलांनो हायो आफा बोराइ बाथौनिसिम आं आर'ज खालामो। साबायखर नोंथां। बाथौनि सोमोन्दै खौरां मोननो थाखाय बाथौ बिबुंसार चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुना हो।